आफादनि राजश्री बसुमतारी बायदेव आरो बर' समाजनि मानगोनां आफादगिरि मित्ररन्जन ब्रह्म, हारिमु आफादनि मानगोनां सोमदोन औवारी आरो जनता कलेजनि प्रिन्सिपाल मानगोनां बिथराय ब्रह्म सार बिथांखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय सिगांनो न'खरै खावलायदों। गिबि बिबारखौ बावजेनगोन हिराबाई नार्जारी मानगोनां मेडामा। बे समाव मेथाइ रोजाबनाय क'रास दङ, खननो थाखाय खावलायबाय। नोंनो गिबि सानथ्रि गाहाय 1900 जौथाइनि नै जोहोलाव कनकेश्वर नोंनो गिबि सानथ्रि गाहाय 1900 जौथाइनि जोहोलाव कनकेश्वर बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायनि बड'लेण्डनि थाखाय दावहा नांनायनि गोथाङै थाबाय थाथोंसै नोंनि मुङा बर'नि जारिमिनाव बै जोहोलाव गोथाङै थाबाय थाथोंसै नोंनि मुङा बर'नि जारिमिनाव बै जोहोलाव सहायनो हायाखैमोन नों जोहोलाव बर'नि खैदा खैफोदखौ नुनानै सहायनो हायाखैमोन नों जोहोलाव राजा गैया गैया बर'आ गादब जानायखौ संबिजितखौ सिगाङाव दोननानै सुबुं मोनथायखौ दहाय होनानै बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव बारसोमनो थाखाय बयखौबो हज्रि खावना गाबज्रि जेनदोंमोन बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव बारसोमनो थाखाय बयखौबो हज्रि खावनानै गाबज्रि जेनदोंमोन नोंनो गिबि सानथ्रि गाहाय बिबार बावनो थाखाय थाग थियारि जानाय मानगोनां आलासि बिथांमोना बिबार बावखांनायनि उनाव जोङो कन्डलेन्स खालामग्रोगोन। बिनि उनाव बाहागो लानाय साफ्रोमबोआ बिबारखौ बावनो हागोन। बेनि थाखाय आङो खावलायखानानै दोनबाय। बे समाव जेराव दं बेयावनो गसंनानै थानो थाखाय खावलायदों। जोङो गेदेमा बिथांनि मुङै 1 मिनिट कन्डलेन्स खालामगोन। अन्नानै